माइनरिटी मानसिफ्रा माने बीजेपी थानायखाय एबार भट होनाय नङा बीपीएफनो होननाय बे बाथ्राया नंखाय। उदालगुरिनिफ्राय आराम्भ खालामनानै गसाइगावसिम खबर लाबाय थादों, जेरावबो खुब मोजां। आरो स्पेशली जोंनि बे सिडली चिरां 19 नम्बर सिडली चिरां बे समस्या जोबोद मोजां। आरो नैबे खुंग्रि आरो सान्थिफुराव दिनै बाइक रेलि जों लादों। बिथांमोनहा ओरैबायदि फुर्ति गावबा गाव बाइक लानानै ओंखारबोदों जे एबारावहाय पानिराम ब्रह्म 19 नाम सिडली चिरां समस्तियाव पानिराम ब्रह्म देरहानाया 3 तारिखआव खाथां। कम से कम 60-70 हाजार डिफारेन्सआव जोङो एबार सिडली चिरां समस्तिखौ जों देरहानो हागोन। आरो रायजो राजाफ्रा गोबां फुर्ति खालामदों एबार, मानोना एकसेटिया बेवहाय खुनु प्रतिद्वन्दी गैया, बेवहाय खुनु जुजिनो हानाय बीपीएफजों बिदि खुनु पार्टीनि केन्डिडेट गैया। दिनैसिम जयनिं हाबाफारिया जोबनो थाङाखै दासिम माबायदि? नंगौ, दिनैसिम दाबो आंनाव गोबां फन फैगासिनो दङ जे जयनिं जानो होननानै। गतिके इउपिपिएल होननाय बुस्थुआव थानाय नंला। इउपिपिएलनि कंग्रेसनि आरो बिजेपिनि बिथांमोना दिनैहाय बीपीएफआव गोबां हाजार हाजार मानसिफ्रा जइन जागासिनो दं। थांनाय बिटिसि इलेक्सनाव बीपीएफआ एनडिएजों गैया होननानै गोबां भट मोनदोंमोन, नाथाय एबारहाय मिथिबाय जे एनडिएआव दं होननानै बिजेपिजों लोगो जादों, माइनरिटिनि भट मोननाय नङा होननानै एसे खोथा सोलिदों। थारैनो बिदि जागोन नामा? नङा, बिदि जेबो खोथा गैया। बेवहाय माने नोंथांमोना मिथिगौ, जोंनि बिटिसि ओनसोलनि जाथि जनगोष्ठीनि गोबां मानसिफ्रानो मिथिगौ जे जि सरकारा बिटिसिआव थायो बे सरकारजों थाबासो बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हायो होननानै गोबां जोंनि बे बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा बुंबाय थादों। आरो खुनु माइनरिटी मानसिफ्रा माने बीजेपी थानायखाय एबार भट होनाय नङा बीपीएफनो होननाय बे बाथ्राया नंखाय। साबैसेसो मन्थ्रि मोनगोन होननानै आन्दाज खालामदों नोंथांमोना बीपीएफनिफ्राय? मिनिमाम साथाम हयथ' साब्रैबो मोननो हागौ, खारन 15 जनबो जिहेथु जों देरहाहरगोन एनडिए हिसाबै। गतिके जों थांनाय बारावनो मोनथाम मोनखादोंमोन, एबाराव जोङो आसा खालामदों मोनथामाथ' मोनखागोन, मोनसे हयथ' जोङो माबा मोनसे बनास मोनगोन।